गिबियावनो नोंथांमोननिसिम धन्यबाद थाबाय। दिनै बे बर' साहित्य सभा सेन्ट्रेल बर' साहित्य सभा कमप्लेक्सआव जोंनि आउटसाइड बिटिसि एक्स बिटि वेलफेयार ससाइटि कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे एग्जिकिउटिभ मेल जालाङो। बेयाव जोङो मोननैसो बिथांखि लानो हादों। गुवार आरो गोथौयै जोङो माखासे बिथांखि लानो हादों। बेनो जाहैबाय जोंनि रिहेबिलिटेसन अनसुंथाइ, जायखौ जोङो गोबाव सम सोमावसारनायनि उनाव जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन। बेखौ जोङो गोसोआनो बायग्लिजोब्बायमोन मोननाय नङा होननानै। दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों नाजानायाव जोङो बे अनसुंथाइखौ मोननो थांगासिनो दं। बेनि थाखाय जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोबोद धन्यबाद जासिग्रोयो। लोगोसे जोङो माखासे बिथांखि लानो हादों। बेनो जाहैबाय बर' हारिनि मोनफ्रोमबो खैफोद आफोद गोलैयोब्ला जोंनि एक्स बिटिआ अराय सम जोङो मोनफ्रोमबो बर' आफादफोरजों जयैनो गसंथानायखौ जोङो सिगांबाय थागोन आरो बर' आफादफोरजों जोङो गसंथानायखौ अराय जोङो थाबाय थागोन। बेखौ नोंथांमोननि खौरांनि गेजेरजों जोङो मोनथिहोबाय।